दा जोंहा जाय खननै देरहायो बेसो दै जाय खननै देरहानांगौमोन खननै देरहाबानो बिथाङानो उइनाराव थांगोन बिथाङा देरहागोन दा सानैनि गेजेराव द्र जानानै दङ आं रेफारिखौ सुनानैसै लागाव नांगासिनो होबाय सौबाय सौबाय होबाय नायखो नोंथांमोना बिथांमोननि बाग्रायलायनाय बोलोनि खेलखौ नाय बिथांमोननि खेलखौ नायदो नोंथांमोना बेसे बोलो होनानै बिथांमोना खमायलागासिनो आव जाहां जादोंमोन नाथाय जादिया दांगासिनो दं बोलो होदों आरो बोलो होदों आरो बोलो होदों बिथांमोननि गेजेराव दाबो थिगैनो दं नायगासिनो दं बिथांमोनखौ बोलो होगासिनो दं थिगैनो दं दासिमबो बोलो होगासिनो दं आउट खालामना जादों सिननि बाहेरायाव लांना जादों बिथाङा हायाखै दंबावो आधा आंखुब्रि आउट जाहां जादों जोहा आउट जाहां जादोंमोन नाथाय खावसे दंबावो आरो दंबावो